Hello guys, welcome to my YouTube channel. गोदान भिडिअ लाबोलायबाय आरो ना गोबावथार जाबाय भिडिअ लाबोनो मोनिया ओमफ्राय दिनै माने बिराद गरमथारबो नंगौना नङा गरम नंगौना नङा दिनै थान्दा मोनदोंमोन बेयाव गरमखौ माने गोलोमदैयाव ओंखारजोबखानाय आरो ओमफ्राय जोंना हाजिरा लादों आरो ना जोंहा गय गायनाय गय गायदों आरो ना नोंसोर गायहांदों boleh abi mata itu nama enggak nah nung karasi mau थांनो mau थांनो ना गाबज्रिग्रोदां जाबाय दानसै सादां ओरैबायदि गरम आरोना लोगोफोर सान्दुं गोसाथार पानारि थांनो आबै लोगो लादो पानारि थांनो गया खैथा गायखो फांसे फांनै थाम फांब्रै फांबा सय सयदाल गायबाय आरो ना गयखौ आरो दंबावो आरो ओरैजा गरम नाङाखै गरम नांदों ना थेवबो उपाय गैयाना हाजिरा मावबा गरम सोरम आरो एथासे हाजिराफोराथ' मा जावदों एन्जर जावदों नामा एन्जर जावदों गय फुलिखौ जाय गायनो माबा जावनो रोङा सोलोंना लाखा नंगौना नङा ओरैबायदि गोलोमदै ओंखारलायबाय गरम मोननानै दलद थानोना आरो इसोर खामानि मावबोनायसो ना हाग्रा बारि गोजा दाख्लैल'सो दानदोंमोन इखौ दाख्लैबावसो दानदोंमोन ओमफ्राय आरो हाग्रा जाब थाबावबायसो दाख्लैल'सो दानना थांनाया नोंसोरो आरो हाग्रा जाफिनलायबायथ' र' आरोना भिडिअ कल ना निलाय नै आंना गारफिनना बिदि रायलायबाय थादो मोजां मोनना खाथियाव नियो बेकग्राउन्ड ब्लार खालामना होबावसो बायदि गरम मा थानो मानो मोनला जोबनायसो हाजिरा मावग्राफ्रा बोरै मावोब्रा इमान गरम हेलो गाइस गरमथार बारा दा पानारि खामावनोसै आबैजों
मा इदि जबाय थाबानो नोंहा खामानि जागोन आबैजों माबा थांनांगो मा आबैजों बाजार थांनांगो dah Student share na guys मानि थाखाय बिदि जायोथाय मिथिला आरोना बन्द जालाङो हारसिं guys naik gasket kau ni jangan ya ini mobil Lexus benci gasket kau ni ya gasket kau ni ya mobil Lexus guys dan depan ada dengan nang doain kan ini baik kan sandal tuh bengok dong ini bengok dong biar nanti sih terus video kan ini mana sih ini aku gak kenal lah mungkin ini video kan ini masih udah terus biar nanti video kan penari Naya? Ada apa itu bayar tak? Ang lawan na kita nasi. Ang lawan video kan na. Ini video kan sampai yang dia ni. Ayos na Kata ayos nuwa dah nonton ada pada nasihat na video ke bye pwede गरम खारना लोगोफोर मोनफैबाय ओमफ्राय सेना क्रक क्रक गाबबाय थादोंमोनलै ओमफ्राय साफा खालामनानै माबा खालामबाय मारै ओंखारजोबदों साफा खालामनाया साफा खालामबाय थाव होबाय माने क्रक क्रक गाबबाय थानानै माबानानै थाव सावफानना दा ओंखाम जानोसै आरोना बाहायबो ओंखाम जागोन लानोसै बेनि उनाव आरो माइ लायनो थांनांगोन दा दालिजों माबा ना गोरान बाथोनजों दाउदै ओमफ्राय दालिजों ओंखाम आरोना जानोसै आरोना थामफेमा मोनदों इयो दाउदै जानो फैदों आं जाग्रोना लानोसै आरोना आरामनो फेन सिङाव फेननि माबा फेन थिज'नानै आराम जानोसै आरोना नै फेना जानानै लानोसै आरोना ओंखाम जाखांनानै ओंखारबोबाय आरोना लामाजों आरो इयाव फांसननि खामानि मावबाय थादों माने बेखौ नायहैनि आरोना आङो ओरै हाबलांगोननि
आयंमोन हानियाव बेनि उनाव थांगासिनो आरोना मा थांसै आरोना आङो खामानि मावनाय जागौ ओरै हाबबाथाय ओरै ओंखारबोबावोसो फैबाय आरोना दा मा खालामदों नोङो खामानि मावदों थिखोदा है मा गोसोम सोम बोरो ओके गोसोम सोम नुदोंलै नोंसोरखौ लागायगासिनो आरोना नै दा दे बुंलाय गोजौआव थानानै माबायदि मोनदों गिदोंना गियाखै मैयाथ' गिदोंमोन ना नोङो दिनै गिदोंना गियाखै गियाखै मैया नुवाखै आङो ताराव कारेन्ट ताराव नांजालायदों उगाया मैया कारेन्ट ताराव उगाया नांगुलायदों आंना दाउगा गोजौआव गाखोना मादि नांदों गोजौआव गाखोना मादि नांदों मानोलाय एसे मैया जि खोमसि नुदोंलै नोंखौ बेंगा बस होद सिरिथारालै apa dे मा बुंनो नों दहाय माबा होनदों ना दा दैलांना फैदों आरोना सरगासिनो दै गांबायनो बिसोरो बिराद गरम खालि भगबान मा बुंनो आरो डक्टर हरदोंमोन दैयानो गायबा सोरलै गायबा सोर मिथिया आं दिनैसो फैदों मानो मिथिया बुंलाय सानसुमा गायबा सोरलै मिथिखायो इयो मिथिखायो मिथिखायो आं मिथिखायो सोंदे मिथिखायो सोंफ्लाङालाय इउटुबारफोरालाय बिदिनो सोंफ्लाखायोना गायकखौ सोंदों आङो गायबा सोर माला गायबा सोर दे मा जनि सिंआलाय जों सोर बेलाय हा सनजित सिं अबेनि बेलाय सनजित सिंआलाय मानि देर लाख लागोन नामा होनदों हा देर लाख होनदों बेखौ खै लाख खै लाख देर लाख सेरेब लोंसै सेरेब ना स्प्राइट इयो सेरेब ना स्प्राइट स्प्राइट सोनो लोंसै आरोना ओरैबायदि गरम जाजोब्बाय आरोना गाबोन मारै घन्टा नों फैसा बहनहैगोन ना बाइकखौ लांलायबा मादो फैसा बहनहैगोन दा आयौ खामानि मावबाय खामानि मावनानै एकदम फेरगाव थांबाय फेरगावनिफ्राय फैनानै जेनेबा साफा खालामनानै गोलोमजोब्बाय ओमफ्राय दा गाइस जोंहा नायानो नाया बिसोरले आरोना थिग माबा हाफ फ्राय खालामै दोनबाय थादों आरोना खैदिन जागोन मोनाखै सानब्रै बैसागु सानदों गामियाव
गामियाव बैसागु फांसननि बाथ्रा सोंनांगोन दा आलासि फैगोन सोर क'क्राझारनि टंलानि क'क्राझारनि सोर सारिसारनि क'क्राझारनि सोर दा थांनायालाय क'क्राझाराव थांदों होनबा अ सारिजारनिलाय सोर फैगोन क'क्राझारनालाय मा जायो आलासि सोरनि नोंनि गाइस दा मोनाबायबो आं भिडिअखौ इडिट खालामनानै दा आपल'ड खालामसै आरोना बाय बाय गाइस आं दिनै माने मोजाङैनो भिडिअ बानायनो मोनासै आरोना थेवबो खानसे मोजां भिडिअ बानायनो मोनजोबासै आं दिनै माने हाब जाजोबना थाबाय आरोना भिडिअआ बाय बाय गाइस